बिजामादैयानो बिखुनजोखौ आमेरिकानि प्रन स्टार रिखिथु समाव मोसा हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सो नोंथांमोना मारै दङ आसा खालाम बयबो मोजाङै दङ लोगोफोर सो दायो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों स्राय बरायगारबाय आरो लोगोफोर सो दायो नोंथांमोननिसिम मोननैसो गोदान आपडेट लाना फैलायबाय सो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय तो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो खारलायबाय ना लोगोफोर सो नायदो नै अनजिला नार्जारी होननाय सासे आइजोआ माने गावनि उन्दै गथ'खौ गारनानै बहाबा खारखोमाना दंहैनो स' लोगोफोर बेबोथ' सोरबा हौवाजों खारलायबाय बे सेकेन्ड आपडेटआनो जाबाय नै मा होनदों दिनैखौ फरायना नायलाय इयार डेन्जार ना बियो खिन्थु लोगोफोर नुबाय लोगोफोर दिनै नोंथांमोना बहुत दिननिफ्रायनो नुबाय थादों जे सोरबा हौवाया सोरबा हिन्जावखौ लाना खारनाय सोरबा सिख्लाखौ सोरबा बोराया लाना खारनाय बेबायदि बहुत नुबाय थादों आरोना लोगोफोर दिनै खिन्थु नैबे एकदम आलादा आरोना दिनै बिजामादैयानो बिखुनजोखौ लानानै ब्लडनो आरो नुबाय नैबेखौ फरायलाय मा होनदों स' लोगोफोर एकदम माने जाथावै घटनाफोरा जायो आरोना आथिखालाव मा बुंबावनो एकदम डेन्जारसो स' लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआ जाबाय नै पावार अफ मानि नै नायदो नोङो दिनै आम्बानीनि फिसालाया सलमान खानखौ दिनै गोदनायाव हमनानै मेथमनो नागिरदों नाय नोङो ओरैनोबा साला सलमान खाना गावनि फेन्सफोरजों दिनै सेल्फि लानो नागिरबाबो सेल्फि लाहोलाया मिथिबायना ओरैनोबा हले गावजों एकदम माने गोबानो नागिरबाबो गावनि फेन्सफोरखौ गोबानो होलायलाया बे नायदो आम्बानी फिसालाजों बोरै गोदनायाव हमजादों बियो एनैदि लोगो हमनाय स्टाइलाथ' आलागसो जायो दे सोरबा नों बे गोदनायाव हमाना लोगोखौ ओरैसो माने फाफ्लियावसो थिखोयोना खिन्थु नायदो फैसा गोनां ना गोनां सेलिब्रिटिखौबो दिनै डाउनाव दोननो हायो दिनै बिथांमोना नुबाय नोङो आरो नेक्स्ट आपडेटआ नै नुबाय आमेरिकानि प्रन स्टारनो बियो सफिया लिय'नी दिनै बिथांनि डेथ जाबाय आरोना दिनै एसे माने गोथौ माबा दं आरोना बेनि थैनायाव जाहोन दं आरोना दाबो मोनथ'वाखै बेनि जाहोनखौ मा प्रन स्टारा माने डेथ जाबाय आरोना आमेरिकानि नेक्स्ट आपडेटआ जालायबाय नै बेखौथ' जों बयबो मिथिखायोना सिनायखायोबो फेसबुक खुलिबानो दिनै बेनिल' भिडिअ नुयो अनसुलि सिनायबाय दिनै बिथाङा गावनो फोरमायदों आरोना बेनि हौवाया माने बर' नङा हारसासो नैबेयाव लिरनाय दङ माने गावनि हौवाया बर' नङाबाबो गावखौ माने बर' हौवानि अननाय होदोंनो आरोना स' बेनिखायनो बिथाङा बिराद खुसि ओंखायसो आसोला माने बर' हौवा नङिखायसो दिनै बियो एकदम माने सर्ट ड्रेस गाननानै दिनै बायदिसिना ड्रेस गाननानै दिनै रिल्स बानायबाय थानो मोनो बियो मोसाबाय थानो मोनो ओरै खिथु समाव मोसानानै बिदिनो रिल्स बानाय आगारबाय थायो बियो लोगोफोर मिथिबायना बिराद गाजाखा ओमफ्राय मानसिफोरखौ जावनायखौ मा नायनो सैमानि फिसा बायदि बुहुद नोंनि जादों नामा नोंनि हौवानि गानदों नामा बिदि बुहुद होनलायलायो दासो मिन्थिबाय आं आवगोल मिन्थियाखैमोन आरो बिथांनि हौवाया माने बेबायदि हारसा होननानै आं सानदों बिदिनो बेलेग जब मावो फौजि डिउटिफोराव दंहैखोमा बेनिखायनो नुवा होननानै खिन्थु दिनैसो मिन्थिबाय आरो आं बिथांनि हौवाया हारसा होननानै बेनिखायनो बिथाङा जेबो बुंनो हाया जानांगौ बिदि आरो नङाबाथ' बियो दालागै बिगुर बेलाबसिगौसोमोन ना लोगोफोर स' लोगोफोर दिनै जोंनि आसामावथ' मा होनो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलआथ' पास जाबाय दा पास जानानै बहुद दावराव दावसि जागासिनो दङ दा माने गुबुन देशनि मानसिफोरखौ जोंनि आसामाव सोसिगोन नामा बा बेलेग जायगाफोरनि मानसिफोरखौ सोसिगोन नामा बेबायदि बहुद दावराव जागासिनो दङ ना खिन्थु हिमन्त बिश्व शर्माया बुंदों माने जों सोआ नोंथांमोना टेनसन लानाङा माने बिला पास जाबाबो जोङो रावखौबो सोआ बिदि बुंदों आरोना ओमफ्राय दा मा खालामखो गोदान नियम बानायना होबाय कभिडआव जेरै नियम बानायदोंमोन बेबायदिसो नियम खालामना होबाय अबानो मिटिं जानो मोनला साबानिख्रुइ बांसिन ज' जानो मोनला बिसोरखौ हमना लाङो ओमफ्रायो मा होनो बाइकआव नोङो सानै गाखोनो मोनबावासै एबारना बेबायदि हारसिंसो थांनांगौ ओमफ्राय आरो हरनि 10टानिफ्राय 5 बाजिसिम माने जेबो डेक सेक बेबायदि गान सान दामनो मोनला दिनै बेबायदि रुल बानायना होलायबाय आरो माने हाबा हुखायाव जोङो हरसिम थानो मोननाय नंला आरोना बेबायदि आरो खोथाया बहुतानो माने खसिस खालामदोंमोन आरोना आसामिसफोरा दिनै बे काखौ माने बिल पास खालामा होननानै नाथाय माथो खालामनो दिनै सरकारानो
बानायबायबा बिसोरनावनो माने पावारा थाजोबखायोना इसोर बिथांमोना माने गोसोबानो खालामनो हायो बेबायदि आरो जोंना जबिना मा होनदोंमोन का पास जाबानो गाव आलफायाव थांगोननो आलफायाव थांनानै जइन जाहैगोन होननाय बुंदोंमोन ओमफ्राय दा का पास जाखांनानै दा मानसिफोरा बुहुद सोंगासिनो दं आरो मा जाखो होननानै नाथाय जेबो एन्सारानो गैया एकदम सिरियैसो थायो आरो फाग्लानो स' लोगोफोर दिनै भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जों नोंथांमोना मोननो हायो स' गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय